guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं न'आव मा मावो बेखौनो एसे देखायलांनोसैलाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। बेखौनो नायसाबलांदो लोगोफोर। दिनैहाय संगोन मानसि गादेब जायगा खेरा दाफिनिबो होनो। ओमफ्राय आलु लाखाबाय, ओमफ्राय माइरं ओंखाम संनो थाखाय। दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। सारायखौबो एसे आस्थायथावथाव बेयावनो सुनानै लानोसै आं मैगंखौ। आलुखौ सुग्रोनोसै। बुरै देहा मोजाङै सुनानै लानांगौलै मैगंखौ। आं बेयाव नाथुर गोरान होगोन आरोना लोगोफोर। बानलु सामब्राम गोजाखौबो सुखाबाय। बे जाबाय। दानिया खेरा दाफिनिखौ बेखौथ' जानांगौ बयबो मिथिखायो लोगोफोर। इसिबां माबा दङ, मुलिसो नायथ' मुलि बायदि। आलुखौ मोजाङै गेब्लेहोनानै लाजोब्बाय थुग्लिनानै। ओमफ्राय ओंख्रियाथ' मोननायानो जाहैबाय, मोनबायानो दसे उनावनो। ओमफ्राय आं नैबे मैगंखौ होनोसै। उखुन्दैनि थाखायनो मोजां नङा। होबाय लोगोफोर, दसे उनावनो मोनसिगोन बे। 5 मिनिटसो। लोगोफोर, आंहा एसे ओंख्रिया गोथाव जाफिननायनि नाथुर गोरान गरनै मानै माथामसो होनानै लाबाय। जा गोथाव जायो। बे इन्डाक्सन कुकारखौ आङो लटारियाव मोनदोंमोन। ओमफ्राय आंनाव भिडिअ खालामनाय दंमोन, आङो आपल'ड होनो रोङाखै। उनावहाय एसे उनाव आपल'ड होनोसै आं लोगोफोर। बेखौ नायग्रोदो। नै बेमोन आरोना। ओमफ्राय आंबो ओरैबायदि थगायदों, माने बिसोरो जोंनावनो न'आव फैबाय। दानिया टिकेटनि प्राइसआ जाहैबाय मा होनो 100 थाखामोन आरोना। ओमफ्रायो 100 थाखायाव बेयो होनबाय कि नोङो लादो, ओमफ्राय ओरैहाय फुखुमोरनांगौ आरो बे दारकिनखौ फुखुमोरनानै। ओमफ्राय
मा जाखाङो मोनबाय होनबाय दानिया आङो एक्स'नि लाबाय आरोना ओमफ्रायो फुखुमारबाय ओमफ्राय आंनाव इन्डाक्सन कुकार बे जाखांबाय आरो कारेन्टजों ओंखाम संग्रा हिटारानो होनजायो ओमफ्राय मा होनो दानिया बे जाखांनायनि उनाव आंथ' जा लुगैबायना लाखिनो ओमफ्राय दाना लाखिनो लुगैनानै लाखिबाय दाना आंनाव फैसा 2100 बिबाय ओमफ्राय आङो ग्राइन्डारखौ लाखिबा खामानि होगौमोन ग्राइन्डारखौ लाखिगासिनो आङो ग्राइन्डारखौ लाखिबा आं खामानि होगौमोन आरो ओमफ्राय रावबो गैयामोन ना बिबोनाङाबो गैयामोन ओमफ्राय आइजों बाबाजोंल' ओमफ्राय बाबायाथ' एसे रागा जोंखोना माखो बाबायाथ' रायज्लायदेरासिनो ओमफ्राय आइयाबोथ' मा होननो बैसोर सासे आइ दंमोन आरो ओमफ्राय बेबो जेबो होनासै ओमफ्राय दाना कुकार लाखिनो नागिरबाय जोङो कुकार ओमफ्राय ग्राइन्डार ओमफ्राय बे आङो मोनथाम अपसन होबाय आरो बेखौ लाखिनो ओमफ्राय कुकारखौ बै सासे आइजोंहाय राननानै माबानो होन्दोंमोन आरोना लानोसै होननानै गंफा गंफा राननानै लानोसै होनबाय दाना कुकारा मोनसेबो मोजां नङा बायजोबनाय आरो ओमफ्राय आं सानबाय बेखौनो लाखिनोसै होननानै बे कारेन्टनि ओंखाम संग्राखौनो ओमफ्राय लाखिबायबो आङो ओमफ्राय माबायदि बाहायफेराखै दाबो गिलायलाङोबो ना ओमफ्राय बाहायफेराखै खुनु बेला बाहायफेराखैना एसे गिदबो ओंखायनो देनां बोराय फैबासो बाहायनोसै र' मैया बेलासियाव साहा फुदुं नायदोंमोन आङो रोङासै दाख्लैबो फार्स्टआव रोंखायाखैमोन बिबोनाङासो बानाय होखादोंमोन ओमफ्राय बिबोनां गैयामोन ना देनांहाय बोराय फैबासो बाहायनोसै बेखौ बे बोरायासो रोंगोन बियो बाहायबाय थायो हजोंहाय बेनो लोगोफोर खोन्थाबाय आरो आंनिफ्राय बिसोरो बिराद माबाबाय आरो मोजाङालाय मोजां आरो बेखौ मोजां होनदों ओमफ्राय खिन्थु बिसोरो बेखौ 5000नि बुस्थु होनदों आरो ओमफ्राय नायनानै 5000नि बुस्थु नङा बायदि मोनदों आरो जोङो जायखिजाया लोगोफोर लाखिबाय जिहेतु आं नोंथांमोननो एसे खोन्थाबाय ओमफ्राय जोंहा बाहायफेरा नालाय कारेन्ट बुस्थु बेखायनो एसे गिनाय फैयो आरो बाहायदाव गिनाया खारलांगोन ओमफ्राय बाहायफेराखै र' देनां बोराय फैबासो बाहायनोसै ओमफ्राय बेनाथ' जेनेबा बेयाव संनो थाखायथ' बे जोंनि नर्माल सालायफोरा जायाना बेनि एक्सट्रा दंखायो इन्डाक्सन माबा होननानै जेनेबा ओमफ्राय बेखौ बायनानै उनाव एसे बाहायनायसै आरो नोंथांमोननो एसे खोन्थाबाय लोगोफोर ओमफ्राय मालाबाबो नोंथांमोनहा बेबायदि फैनायखौ माब्लाबाबो लानो नाङा आरो आङो बिदिनो लाया सानबाबो लाफ्लांलाबायो दे ओंखायनो जाबायमोन माने आं मोजाङानो जादों दाबो जेनेबा ओमफ्राय लानो नाङा आरो ओरैनोबा बेनो लोगोफोर सरिया कम्पानि ना मा कम्पानि मिथिलाय लांला लिरनायालाय सरिया दङ नै बियो बेनो आरो बारा रोंलायलाङा गिलायलाङोबो